खुलुमबाय स्टुडियोआव आं हांगामा नार्जारी दिनै जोंनि स्टुडियोआव सासे आलासि हांख्रायनानै लाबोदों बिथाङानो जादों UBPOनि आफादगिरि आरो BTR एकर्डनि सासे गोख्रों सागानगिरि बिथाङानो जादों मिहिनीश्वर बसुमतारी नोंथांखौ जोंनि स्टुडियोआव बरायबाय खुलुमबाय जोंनिफ्रायबो नोंथांनो जोंनि खुलुमनायखौ जासिबाय गिबियावनो आं नोंथांनो मोनसे सोंथि आङो सोंनो नागिरदों बे जाबाय जिहेतु मैया केबिनेटआव नोंथांमोननि जि मोनसे गोदोनिफ्रायनो दाबिबोबाय थानाय मोनसे दाबि बे जादों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल मैया केबिनेटआव जिहेतु पास जाबाय दा पास जानायनि उनाव नोंथांमोननि गोसोआव दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोना माबायदि मोनदों फिननो होनायनि सिगां SM निउसनि नायगिरि बिथांमोन बा नोंथांमोन गासैखौबो आंनिफ्राय बिग्रायारि साबायखरखौ आं बावग्रोबाय नोंथांनि सोंनाय फिननायाव आं नैबेखौनो बुंनांगोन जे खौसेथि बर' सुबुं आफादा गुबैयै बुंनो थाङोबा जोनोम जानाय गायसनजेननायनिफ्राय जोङो 2014 मायथाइयाव गायसनजादों आफादा बेनिफ्राय जोङो मोनगु दाबिखौ लानानै सरकारजों जोङो नांजाबफाथारनानै खामानि मावबोबाय थादों से नं दाबियानो जोंना BTCनि बायहेरायाव थानाय 10 लाखनिबो गोबांसिन बर'फोर बे बर'फोरनि गांनाय उखैनाय माखासे जेंना जेथो खैदां खैफोद रांखान्थियानो जा रावानो जा हारिमुआनो जा मोनफ्रोमबो दिगाव जोङो जौगाखांनाय लाबोनांगौनि थांखिजों जोङो नाजाबोदों खामानि मावबोदों आरो से नं दाबि बर' कसारी अट'नमास काउन्सिल बेखौ BTCनि बायहेरायाव जोङो सोरजिनो बा नांगौनि जे गोनांथि बेखौ लानानै जोङो हाबा मावबाय थादोंमोन दा गेजेरावथ' गोबां बोसोर थांबाय गोलावथार जारिमिनखौथ' बुंनायाबो दिनैनि समाव हयथ' सम्भबबो जानाय नङा ओंखायनो आङो नैबे बाथ्राखौ आं बुंनो लुबैगोन जे जोङो मोनसे समावहाय जोंनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायजों बुंनो थाङोबा BTC जाय हानजाया दिनै BTCखौ खुंदों BPF दोलो हाग्रामा महिलारि सार आरो चन्दन ब्रह्म आब' प्रमिलामोन बिथांमोननि दैदेननायावनो जोङो खामानि मावबोबाय थादोंमोन जोङो फोथायलायनायखौबो लाबोदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा नैबेसो जाफैदों दा फैनानै दाख्लै थांनाय आसाम एसेम्बलिनि सेसननिफ्राय जि मोनसे जोङो जोंनि दैदेनगिरिफोरनि आखलखौ नुबाय जोंखौ खेबस' खालामनायखौबो जोङो रोखा नुबाय बे जाहोननि थाखाय जोङो दुखु मोनलायनोबो गोनां जाबाय आरो जोङो बेखायनो जोङो जोंनि इसुनि थाखाय BTCनि बायहेरानि बर'फोरनि इयुनखौ नाहरनानै बा जोंनि दाबिखौ लानानै मावलांनांगौनि थागिदायाव जोङो माखासे गोख्रों डिसिसन लानो गोनां जादोंमोन आरो जों लादोंबो BTCनि बायहेरानि बर'फोरनि थाखायनो जोङो बे डिसिसनखौ लानो गोनां जादों बा जों लादों आरोखि दा बावहाय जोङो थांनाय माखासे एसे बाथ्राखौ आं बुंफानि ओरैनो जोङो जि काउन्सिलनि थाखाय जुजिदों आरो माखासे दाबियाथ' दंखायो जोंहा गासै मोनगुन दाबि जोङो दिसपुराव केम्प खालामनानै खेबनै आसाम सरकारनि जों केबिनेट सिटिं लोगो मोनदों बावहाय जोङो नुदों जोंनि नडेल डिपार्टमेन्टनि मन्त्रि मानगोनां चन्दन बिथाङा जोंनि इस्युखौ लानानै गेलेनायखौ जों नुबाय माने जोंनि जेंना जोंनि इस्यु जोंनि बर' कसारी अट'नमास काउन्सिल दाबिखौ बिथाङा फिनिशिं होनाय बा बिनि जोबथा सुस्रांनायनि लामा जे लाबोनांगौ बा सुस्रांनानै जे होनांगौ बा दानानै होनांगौ बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ जों बेखौ नुनो मोननाय जायाखै आरोखि मानोना मोननै केबिनेट सिटिंआवबो बिथाङा जोंनि बर' कसारी अट'नमास काउन्सिल बिल जि बिलखौ इन्ट्रडिउस खालामनांगौ एसेम्बलियाव बेखौ बियो केबिनेटआव पास खालामखायाखै आरो अफिसियेल माखासे प्रसेसफोर दङ बे प्रसेसफोरखौबो बे कमप्लिटआनो खालामखायाखैमोन जायनि जाहोनाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे थांखि लानो गोनां जाबाय जे जोङो जोंनि इस्युनि थाखाय जोंनो गावनो BTC बर'फोरनि थाखाय जोङो थांखि लानानै खामानि मावलांसिगोन जोङो BTCनि BPFनि आरो सहाय लाला होननानै हाग्रामा चन्दन बा प्रमिलानि जेबो मदद नांला होननानै जोङो थांखियाव जोङो UBPO हिसाबै नोंथांमोना गोख्रोङै नांथाबबाय जों गोख्रोङै नांथाबबोबाय मोनसे बाथ्राखौ जों रायखानांगोन जे खोब गोजोननायबो मोनो जोङो किन्तु जोंनि थाखाय बिथाङा
बुंनो थाङोबा गावखौ सेक्रिफाइस खालामदों होननाबो बुङोबा बांद्राय बुंनाय जाया सोर बिथाङा बिथाङा जोंनि नायल' सासेल' रायजो सभानि एमपि मानगोनां बिश्व दैमारि बिथांखौथ' जों बुंनो हागोन जे बिथाङा जोंनिनो फ्रेन्डबो गाइडबो फिलसफारबो होनोबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा आरोखि बिथाङा जोंजों थाफाथारनानै जोंखौहाय लामा दिन्थिनाय होनायाव बिथांनि नाम लायाबा जोंहाबो गोरोन्थि जागोन आरो बिथाङा ओरैबायदि मोनसे स्ट्रेट फरवार्ड मानसि बियो आरो गोग्गो गेबें गोसोनि मानसि जों बेखौ मोनदाङो माने जाय समाव मोजां सम जाय समाव जोङो मावनानै लानो हानायनि खाबु दङ बे समाव जुदि मावना लाखायाबा उनावबा मा मोनसे समयसा फैगोन जेंना जेथो फैगोन बे जाहोननि थाखाय बिथाङा बेखौनो रोखायै बुंखादोंबो दा बिथांनि दैदेननायनि दारै दिनैनि नैबे स्टेजसिम फैदों होनोबाबो बांद्राय बुंद्रायनाय जाया आरोखि आरो बिथां नङामोनबा जोंनि मैयानि केबिनेटआव जे पास खालामलाय होनो हाबाय जोङो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिलखौहाय बेयो बिथां बिश्व दैमारि नङामोनबा बे थाखोसिम जाफुंनानै फैनाय नङामोन आरोखि दा ओंखायनो बिथांनि नामखौ जों लाथारनांगोन बिथांखौ साबायखर बावनांगोन जोङो थेंक्स होथारनांगोन जोङो दा बाथ्राया नैबे जे जाय चन्दन ब्रह्मआ आंनिबो लोगो मोनसे समनि जोङो बिएलटिआव जयैनो जों जयैनो खामानि मावलायदा हाग्रामा महिलारि बिथांमोना फ्रन्ट लाइनाव दङबाबो आंबो मिरु आफादआव बिथांमोनजों सासे लोगो हिसाबै खामानि मावबोनाय मानसि आरोखि दा मोनसे समाव बिटिसि एकर्ड जादों बाहायबो आं दंफायो बाहायबो आं दङ आरो बिनि उनावबो आं बिथांमोनजोंनो दंबाय थायो दिनैसिम दङ होनबाबो गोरोन्थि जायामोन आरोखि खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा बे जाथिनि थैनाय थांनायनि इसु बा जोंनि सोंथि लानानै जाय खामानिखौ जों मावबोदों दाबिखौ लानानै जों खामानि मावबोदों बावहाय जुदि फोथाय खेबस' खालामोबा बियो लोगो जानो हागौ आंनि बाहागि खुरमा सोमोन्दोनिबो मानसि जानो हागौ फोथाय खेबस' खालामोबा बहाय जों बोरैहाय गनायनो बा जोंनि फोथायनायखौ जों बोरै लाखिनो ओंखायनो जोंनि फोथायनाय गनायनाया दिनैहाय बुंनो थाङोबा कमप्लिटलि बिथांमोनजों गोमाबाय होननानै बुङोबा बे रोखा बाथ्रासै आरोखि बिथांमोनजों नोंथांमोनजों माने ओंथिया बे माने बिपिएफ आरो इउपिपिजों दिनैनि तारिखाव माने सोमोन्दोआ माने जोबोद गाज्रि बुंबाबो बा बिथांमोननो सोमोन्दो गैया बुंबाबोथ' हयथ' बारा बुंनाय जानाय नङा बे रोखासै जोङो थांखियानो जों बेखौनो लाखादों जे बिटिसिनि बायह्रानि बर'फोरनि जेंना जेथो खैदां खैफोद सातजारला मालाबाबो जों मोनजानो हागौ मोनजायाबो जानो हागौ जोङो खोब माने जेंना जेथोनि गेजेरजोंबाबो जोङो बिथांमोननि सहाय लालासिनो सोमोन्दोखौ जोङो नागारखाबायखौनो बुंजायो जों गोजा मावलांनो होननानै जों थांखि लादों बावहाय जेब्ला थांनाय माबाखौ आं बुंनोसै आसामनि जि केबिनेट सिटिं जाबावदोंमोन बेनि उनावहाय एसेमब्लियाव बिल लांनो गोनांमोन बे समाव चन्दन ब्रह्मनि नाटकनि बाथ्राखौ जोंना मानगोनां एमपि बिश्व दैमारि बिथाङा माखासे बुंखाबाय बेखेवनानै बुंबाय आं नुथारनाय आं मोनथिथारनाय बा जों मोनथिथारनाय बाथ्राया नैबे जे चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि इसुखौ लानानै लिंगारिं खालामलांनाय गोबाव खालामनायनि थांखिजोंसो बियो खामानि मावबाय थादोंमोन आरोखि बेयो जेंना फोजोबनायाव गैयामोन आरो ओरैनो जाहोन गैयाव जाहोन दिहुननानै बियो बिटिसि इलेक्सननि जाहोन खोन्थादों बियो बिटिसि इलेक्सनाथ' मैया दाख्लैसो फैबाय बिनि सिगाङावथ' गोबां 4 बोसोर 4 बोसोर बिथाङा 2016आवनो नडेल तरुण गगैया केबिनेट बै समावबोथ' मिनिस्टार केबिनेट रिजलिउसन लानानै बियो दाना होलांखानो नागिरदोंमोन खिन्थु बे समाव बिश्व दैमारि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना जोंखौ बिटिसिनि बायह्रानि बर'फोरखौ ज' लानानै जि मोनसे चेन्जिं मोनसे रायजो राजाबो लुबैदोंमोन सोलायनो लुबैदोंमोन बेनि थाखाय जोंखौ लानानै रायलायनानै साबसिन उनावहाय जों काउन्सिलखौ दाना होगोन बे बाथ्राजों जोंबो कनभिन्स जानानै बिथांमोननि खावलायनायखौ लाखिनानै जों ज' खामानि मावदों दा 2016आवथ' गभर्नमेन्टआ फैबाय बिजेपिनि जुथाइ सरकार बिजेपि एसजिपि आरो बिपिएफ बे मोनथाम हान्जाजों लोगो नांनानै आसाम सरकारा दाबाय सरकारा दाखांनायनि उनावहाय 2016निफ्राय नायदो नोङो 17 थांबावबाय 18 थांबाय 19 थांबाय 2020 हाबफैबाय जे बावनोसै नेक्स्ट इलेक्शन बिसिमाव एफा गोबाव नांगौ नामा गोसो गोनां जुदि सुस्रांनायनि थाखाय बा जोंनि दैदेनगिरिफ्रा बिटिसिनि बायह्रानि बर'फोरनि जेंना जेथोखौ सिरियास रोखोमै लानानै जुदि खामानि मावोमोनबा एफा गोबावथ' सम नाङा आरो बेथ' बर'नि मोनसे बिराद मोनसे गिदिरथार इस्यु आउट अफ माने बिटिआर बा बिटिसिनि राइट हिमन्त बिश्व शर्माया मावनो गोसो तरुण गगैया मावनो गोसो नाथाय जोंनि माने मिनिस्टार चन्दन ब्रह्म बा माने बिपिएफ दोलोआ माने मावना होनो गोसो दिन्थिखौ हयथ' नोंथांमोना दिनै माने 100% मिथिबाय रोखा जाबाय
आच्छा बे माने मैयाथ' बिला पास जाबाय बियो माब्ला माने जाफुंगोन बे अर्डिनेन्स खालामगोन ना बे नेक्स्ट एसेम्बलियाव बियो माने आबुं महर मोनगोन जायखिजाया आङो मैयानि बिल लाबोनायनि थाखाय नैबे बाथ्राखौ आङो बुङाबा गोरोन्थि जागोन जे आङो थेंक्स होनो लुबैगोन जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा बेनि क्रेडिबिलिटिखौ जों हारसिं लानो लुबैया जोङो आफादखौ दानानै इसुखौ जोङो पिकआप खालामनो खामानि मावदों बे सैथो बाथ्रा दा बावहाय बिटिसिनि बाहेरानि गासै माहारियारि आफादफोर बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा आफादखौनो बुं आइजो अनसाय आफादखौनो बुं धोरोमारि गौथुमफोरखौनो बुं ब्रह्म बाथौनि बाथ्रा बिदिनो थुनलाइ आफादनि बाथ्राखौनो बुं जेसेबां बर'नि माहारियारि आफादफोर दङ गासिबो आरो रायजो राजा सहाय खालामबोदों एनडिबि बिथांमोनाबो गासै बर'नि माहारियारि आफादफ्रानो सहाय खालामबोदों बुङोबा बांद्राय बुंनाय जाया आरो बेखायनो आङो बिथांमोननो थेंक्सखौ होथारनांगोन साबायखरखौ होथारनांगोन आरो बेनि उनावहाय जोंनि इसु जाफुंफैथारनाय मैया जे केबिनेट पास खालामबाय नाम्बार 1 बिश्व दैमारि बिथांखौ जों थेंक्स होगोन बेनि उनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों थेंक्स होथारनांगोन आरो बेनि उनावहाय जों सिएम सारखौ होनांगोन आरो बिजेपिनि दोलोनि आफादगिरि रन्जित दास आरो गाहाय नेहाथारि बिथाङा गाहाय नेहाथारिथ' नङानो जानांगौ नेहाथारि फनि शर्मा बे बिथांमोनखौ जोङो रायखांनांगोन आरोखि माने बबेबा नङा बबेबा खरनाजों आङो सोमोन्दोखौ बिथांमोनजोंबो एसे एनै लाखिबोदों आरो बिथांमोनाबो गावसिनि पार्टि लेभेलाव हयथ' बाथ्राफोरखौ खोब पजिटिभ रोखोमै सावरायबोदों जायनि जाहोनाव मैया बे पसिबोल जाफैदों आरोखि खिन्थु अब्लाबो हार्डोला दंमोन चन्दन ब्रह्म बिथाङा गाव नडेल डिपार्टमेन्टनि मन्थ्रिबाबो जोंनि बिलखौ मैयाबो बोरैबा माने नाथ्रोदबावनो हायो नामा बिनिसो जुजिनायखौ जोङो मोनथिनो मोन्दों आरोखि मैयाबो बिथाङा बिलखौ पास खालामनायाव माने खालामहोनायाव बिथाङा गैयामोन बियो माने रोखामोन बियो जों मिथिनायाव बिथाङा आरो बेखौ माने नाथ्रोदबावनायाव दंमोन बेखौ हेन्डेल खालामबाय हिमन्त बिश्व शर्मायासो जोंनि जानानै बर'फोरनि जानानै माने केबिनेट सिटिंआवहाय ब्रिफिं होनो गोनां जालाय बेथ' आसुरित बाथ्रा दुखु गोनां बाथ्रा जेराव बर'आनो बर'फोरनि डेभेलपमेन्ट बा जौगानायखौ लुबैयाखै बे दुखुनांथावबा नैबे जों नैबेखौ रोखा जायो जों बेखौनो आं रायजोफोरनो बेखौनो बुंनो लुबैगोन जे चन्दन ब्रह्म बा हाग्रामा महिलारि बिथांमोनहा जि मोनसे थांखिजों जोंखौ लाफानानै खामानि मावबोदोंमोन जोंहाथ' फोथायनाय दंमोन खिन्थु फैयै जों नैबेखौसो नुफैबाय मा जोंखौ लानानैसो बिथांमोनहा राजखान्थिनि दरदाम खालामो हमना लादो फैगौ 2021आव एसेम्ब्लिनि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव जों गैयाबा बिथांमोनहा माखौ लानानै दरदाम खालामनो बे मोनसे रोखा जाफैथारबाय आरोखि थिगानो दङ मावनानैबो जोंथ' थागौमोन नोंथांमोनाथ' सिगाङाव मावदों एमपि इलेक्सनावबो नोंथांमोना मावदों एमएलए इलेक्सनाव मावदों जायखौ सापर्ट खालामनांगौ जायनि जाना बेरायनांगौ होननानै नोंथांमोना बेरायबाय दं रायजो राजाया मिथिगौ मोनथिजोबथारो आरो जेब्लानो बिथांमोनहा जोंखौ जेरै बिथोन होदों जों मावबोदों माब्लाबा कंग्रेसखौ सापर्ट होबोदों जों देरहाहोबोदों माब्लाबा बिदिनो सोरखौबा सापर्ट होनो थोनो जों बिदिनो जों खामानिखौ मावबोथारदों बे सैथो बाथ्रा बे माब्लाबाबो नंखायबो नङा दा बाथ्राया जाफैबाय दुखु मोननो गोनां जानाया बे दिनै मैयाथ' केबिनेटआ पास जाबाय जोंहा गोजोननायबो थाबाय आरो मावनांगौआ दंबावो स्टेप माखासे दंबावो नोंथां दहाय बुंनाय खोथा जेनेबा बोरैहाय माबा हैगोन केबिनेटआव पास जाबाय दा बेखौ इन्टारिम काउन्सिल दानायसिम लांनाय जिहेथु जों सावरायलायदों अर्डिनेन्स लाबोनायनि बाथ्रा बुंदों अर्डिनेन्सखौ साननैसोनि उनाव लाबोनाय खोथा बुंदों गाबोनथ' जोंहा जयनिं सेरेमनिबो थाबाय जों बिजेपिआव जयन जागोन बेनि जाहोनखौबो एसेथ' बुंनांगोन जों मानो बिजेपिआव जयन जागोन जोङो नोंथांमोना गाबोनो नोंथांमोन माने इउबिपिनि दैदेनगिरिफोर रायजोफोरा माने बेसेबांसो मानसिया जयन जागोन जोङो गाबोन ओरैनो 600सानि मोनसे माबा लादों खिन्थु एसे बारा जानोबो हागौ आरो गोबाङानो जयन जानो माने जाखानोबो लुबैनाय दङ खिन्थु दानि कभिडनि जि मोनसे बुहुमनाङैनो कर'ना भाइरासनि जि मोनसे गिख्रंथाव थासारि बेखौ लानानै जि ससियेल डिस्टेन्सिंनि बाथ्रा दङ बेखौ लानानै शंकरदेब कलाक्षेत्र जिहेतुके गाबोन जोङो फुंनि 10 बाजियाव 600सा जोंनि मावथिफोर रायजो राजा गासै जों ज' जानानै जयन जानायनि थांखि लाबाय मैया आं बेखिनियावनो नोंथांनियाव मोनसे सोंथि सोंनो लुबैदों दा जों बयबो मिथिगौ नोंथांमोननि जि एकर्ड माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बियो बिटिआर एकर्डजोंनो फैफाबाय आरोहाय जिहेतु बर'नि मोननै राजखान्थि हान्जा दं मोनसेया जाबाय बिपिएफ मोनसेया जाबाय इउपिपिएल
जिहेतु BPF आ माने BTR नि एकर्डखौ मावफुङा होननानै बुंदों बिथांमोना सरकाराव फैब्लाबो किन्तु माने UPPL नि आफादगिरि बा UPPL आ बुंदों जे BTR नि जेसेबां एकर्ड दङ बेफोरखौ जोङो मावफुंगोन होननानै कारण रिसपन्सिबिलिटिया बिसिनाव थाहैबाय प्रमद बर'नाव थाबाय गोविन्दनाव थाबाय बा नोंथांनियावबो थाबाय दा नोंथाङा माने बर' कसारिनि थाखायल' खामानि मावनाय बे नङा सिगनेटरि हिसाबै आरो गुबुन गुबुन दफाखौबो नोंथाङा खामानि मावनांगोन दा बेवहाय आं बुंनो लुबैनाया बे जिहेतु UPPL आ बुंदों जे नोंथांमोननि माने जिखिना लाबोबाय नोंथांमोना BTR एकर्डआव बेखौ मावफुंगोन होननानै दा बे हिसाबै नोंथांमोना आउट अफ BTR नि बर'फ्रा UPPL खौनो खालामनो हायामोन नामा जिहेतु BJP खालामदों बेनि फोरमायथिखौ बा बेनि फिननायखौ आं ओरैहाय होनो लुबैगोन जे जोंनि इस्युआ बुंनो थाङोबा बर' कसारि अट'नमास काउन्सिल बै समावहाय बेयो कंग्रेसनि जे रिजिम बे मानगोनां आरो तरुन गगैया जेब्ला CM मोन आरो गावसिनि लास्ट टार्म फैबायमोन आरोखि गावसिनि सासननि जोबथा मोनसे समावहाय जानुवारि दान 1 अक्ट'खालि 2016 नि बावहाय बे फार्स्ट एनाउन्स खालामदों आरो फेब्रुवारि 28 आवनो केबिनेट रिजलिउसन लादों बे समसिमाव दुलाराय बर' फरायसा आफादजों बा NDB जि ग्रुपफोर दङ जोंनि स्कुलाना जों खेबसेबो बिथांमोनजों जोङो सावरायनायबो जायाखै बुंनो थाङोबा ओरैनो बाहेरा जोङो मेसेजखौ होलायदोंबाबो बिदियाव फर्मेलि जोंनि गेजेराव सावरायनायफ्राय जायाखै आरोखि बुंनो थाङोबा दा जायखिजाया जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिलखौ जोङो आसाम एक्टनि सिङावनो जिहेतु नागिरदोंमोन आरो बेनो फाइनालबो जानो थांखाबायमोन दा दिल्लीयाव लांबावनायाव दाखालि 2020 मायथाइनि 27 जानुवारि एकर्ड जादों बर'फोरनि बर' एस ए हल इनक्लुसिभलि जोङो बावहाय गासै बर'फोरखौ इउनाइटेड होननानै खोन्थानो थांनायबो जाहैबाय मोनसेया ओमफ्राय बर'नि बे थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामनायाव जों बरायनो माने जोंबो बहाय बाहागो जुदि लानो गोनाङाव मोजां जाहैयोबा जोंबो बाहागो लाहैनो दा जोंबो बाहाय पार्टनर जाहैबाय आरोखि दा गुबै बुंनो थाङोबा जोंनि इस्युआ दिल्लीसिम थांलायनोबो गोनां नङामोन स्टेट एक्टनि आन्दाराव जिहेतुखि जों नागिरनायमोन आरोखि दा जायखि जाया मोजांखौ जों बहाय मोनबाय जे बर'नि गेजेराव जों जयै जि मोनसे एकर्डखौ खालामबाय बे जोंनि इउनिटि इन्टिग्रिटि आरो सलिडारिटिखौबो खोन्थानाय जायो नाथायबा आङो बहायनो एसे दुखु मोनबोदों एकर्ड खालिनो आरोखि जों एकर्ड होनोल' ज' जाहैनाय बायदि जादों एकर्डनि थाखायल' एकर्डआव सहि होनो थाखायल' जों ज' जाहैनाय बायदि जादों बेनि उनावनो जोङो गावबागाव एसे माबाखौ जोङो दिल्लीयावनो नुनाय जादों खिन्थु खौसेथि बर' सुबुं आफादा बुंनो थाङोबा बर'नि गेजेराव खौसे जानायनि माब्लाबा हेंथाबो नङा जों खौसे जानायखौ लुबैयो आरो खौसे जानो थाखायनो जोंनि मावनाय जि मोनसे माबाखौ जोङो नोजोरखौ बा सानस्रिखौ जोङो बिदिनो जोङो बिथा खालामनानै खामानि मावदोंमोन आरोखि दुखु मोननाया जोंहा बाहाय थादों थेवबो जोङो खावलायबाय थादोंबो एपेलबो खालामदों जोङो ज' जानांगौ इलेक्सनावबो बोरैबा जुदि गोरोबलायनो हायोबा गोरोबलायनानै गेलेनांगौ बेखौ बुंबोबाय थानाय जादों आरोखि दा बाथ्राया जाहैबाय आं नैबेखौ बुंगोन जे जोङो दिनैहाय सोरबा क्रेडिबिलिटि लालायनायनिबो बाथ्रा बुंनो नागिरा खिन्थु क्रेडिबिलिटिया बयहाबो दं बर' एस ए हल दङ जोंबो जों गोजायैनो लानो नागिराखै दा दिसफ्राव जोङो नांथाबथारनानै मावदोंबाबो बावहाय आफाद हिसाबै जों नांदों खिन्थु बर' रायजो राजानि गासिबो सहाय बावहाय हेफाजाबफ्रा दङ आरोखि ओमफ्राय आं बेखौनो नैबेवहाय बुंनो लुबैनाया नैबे जे आसाम गभर्नमेन्टआ जि कमिटमेन्ट होखादोंमोन जोंनोबो इलेक्सननि आगोल आरो जि एसुरेन्स होबाय बेखौ बिथांमोना लाखिदों खोब माने सिनसियारलि मावनो रेडि खामोन दहाय नोंथाङाबो एसे बुंदों जे गभर्नमेन्टआ रेडि दङ थियारि दङ खिन्थु जोंनासो हेंथा होनाया बे जोंनि थाखाय आनफर्चुनेट ओरैनो बे सिटआ बेसेबां जागोन बेवहाय आङो एसे दंबावो नोंथां दहाय सोंनायनि फिननायाव UPPL आरो BPF मोननै राजखान्थि हान्जा बर'नि गेजेराव दङ दा जोङो बबे माबाजों बोरैहाय मा खालामलायनाय बे आं बुंनो लुबैनाया बे एफसा फ्रन्ट लाइनाव थानानै थांनाय BTR एकर्डखौ सागान होनाय जादों एफसुनि दैदेननायावनो सागान होनाय जादों बा एकर्डआ जादों आरोखि दा एफसुहा रेसपन्सिबल दङ फ्रन्ट लाइनाव थानाय जिहेतुके बिथांमोना होबाय एकर्डखौ खालामबाय बे हिसाबै बिथांमोनजों जोंनि जे मोनसे हास्थायनाय बा लुबैनाय बा जोंनि जि मोनसे सापर्ट जेसेबां हायो जोङो बोरै जोङो मदद खालामलायनो हायो जों बेखौ खालामनांगोन जदियोबा जों गाबोन BJPआव जइन जागोन अब्लाबो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावनायावबो दङ जोङो आरो बर'नि मोजांनि थाखाय जि हेंथा खामानि मावनाय नङा नोंथांमोना जों जेसेबां हायो मोजां खामानि मावो दा सनितपुर बिश्वनाथनि खोथा फैदों बे बिथांमोना माखासे हाबखानो लुबैयो माखासेया कमिसननि दारै
ओनसोल सोनायखौ लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो लुबैदों बांसिन बर' रायजोआ लुबैदों आरो मानो लुबैया जानो बर'नि थाखाय रायजोआ जुदि एक्सटेनसन जायो सोर बर' फिसाया बेखौ बाजायो फलाय आरो लुबैनोथ' बाथ्रा थानो नाङा आरो जेराव गहपुराव खेबनै मासाकार जादों हारसाफोरजों 500 सानिबो बांसिन मानसिया मुंख्लं जालांदों दा बेबायदि जायगानि मानसिफोरनि सेन्टिमेन्टखौबो जों अनार होनांगोन एटलिस्टथ' टाइम होनांगोन दा हाग्रामा महिलारि सार बा चन्दन ब्रह्ममोनहा बेखौबो नाथ्रोदनानै सोखानो नागिरनायखौ माबाफ्रा दुखुनांथाव बाथ्रा आरोखि दुखुनांथाव बाथ्रा जों सेन्टिमेन्टखौ रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ अनार होनांगोन आरो बे जायगाया मा जायगा जों मिथिलायगौ बयबो मिथिगौ खेबनै मासाकार जालांदों 1983 आरो 1988-89 माने खाथि खाथिमोन आरोखि 88आवनो बुंनो थाङोबा मेजरमावबो जादों आरोखि मासाकारा जादों दा बेबायदि जायगानि मानसिफोरनि सेन्टिमेन्टखौ जुदि अनार होआलासे नाथ्रोदनानै सनितपुर बिश्वनाथखौ दहाय होलायनानै जुदि एब्राबलि जुदि सोसनफानो नागिरो बे जोंनि थाखाय थिग नङा बे ओंखायनो आं बुंनो लुबैनाया बे जोंखौ गोरोन्थि बुजिनांगौ जेबो गैया आरो इउबिपिआबो जोंनि स्टेटखौ क्लियार होबोदों जोङो जे बर'आ रायजो एक्सटेनसन जानांगौआ जोंहा बाहाय बाजानाय गैया मानोना जोंनि एकर्डआव मैया जि माबा जादों बिल पास जाबाय जोंनि दाबिया बावहाय जोंना रोखा लिरनाय दंखायो कमिसननि दारै जाय ओनसोलफोरखौ गामिफोरखौ सोसननो हाबाय उनाव जुदि थालाङोबा बबेबा क्राइटेरियानि माबाखौ बेस खालामनानै बे काउन्सिलाव हाबगोन बेयो काउन्सिलाव हाबगोन ना बे रोखा जानानै दंखायो ओंखायनो बावहाय जोंखौ गोरोन्थि साननांगौ बा जोङो बर'नि माबा मोनसे मोजां जानो थांनाय जों हेंथा नङा ओमफ्राय बाथ्राया नैबे दा इउपिपिएल हान्जा आरो बिपिएफ हान्जा आंनि नोजोराव दा आङो एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौआथ' इउपिपिएल जिहेतुके प्रमद बर' बिथाङा बै समाव एबसुनि आफादगिरि हिसाबै बे सिगनेटरि फ्रन्टलाइनाव थानो होदों आरो बिथांजों सम सम जोङो शेयारबो खालामनायदों आरो आंबो लोगो हमदों बिथाङाबो लोगो हमदों जोङो सम सम बिदिनो रायलायदों जोंनि बुजाफोरखौ जों लाखिबोखादों आरोखि दा बावहाय आं सानो जोंनि गेजेराव प्रमद बर' बा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोजौनि दैदेनगिरिफोर जिल्लानि दैदेनगिरि बा जोंनि गेजेराव माबा मोनसे गोरोन्थि बुजिनांगौ बा सानलायनांगौ दं होननानै आं साना जोङो रायलायनानै जायखि जेंना फैयाथों मानो उनावबो गाबोननि उनावबो आंथ' रायलायलांबाय थानांगौ दङ आरो जों बोरै इउनाइटेडलि जोङो बुजाफोराखौ लाखिनानै खामानि मावलांनो हायो बेवहाय आं दं बा जों दङ आरोखि खौसेथि बर' सुबुं आफादा बेवहाय जों दङ बे काउन्सिलाव सिटआ बेसेबां जादों बेयावहाय जोङो जोंनि दा मडेलिटियाव जोङो 50 समस्ति बा बियाब दानायनि बेखौ जों ड्राफ्ट प्रप'जालाव होबाय आरो बावहाय 7 नमिनेट गभर्नमेन्ट नमिनेसन थागोन आरो आइजोफोरनि थाखाय जोङो रिजार्भेसन 8 आउट अफ 50 8 सिटखौ जों आइजोफोरनो रिजार्भेसन लाखिनाय ओरैनो बेखौ टटेल बेसे गामि जादों बेवहाय ना गामि हिसाबै जोङो समस्ति मोनसे दानो थाङोबा बेनि पपुलेसनखौ गभर्नमेन्टजों रायलायनानै उनाव थिग खालामनांगोन बेसेबां लाखिदों आरो मोनसेया जाहैबाय बबेबा जिल्लायाव एरिया माने गोलाव जानो हागौ आरो सेटेलाइटसो नालाय कनसेप्टआ सेटेलाइटखासो नालाय मिसिं अट'नमास काउन्सिलफोर बायदि बेबायदिखासो दा आसामाव जेसेबां अट'नमास काउन्सिल दङ बेबायदि जागोन बे कनसेप्टआवनो माने सेटेलाइट कनसेप्टआवनो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलबो दाजानाय जागोन ओंखायनो हमना लादो धुबुरी डिस्ट्रिक्टआव जोंहा 3,000सोनि एसे बारा थानो हागौ पपुलेसना दा नोङो बे धुबुरी डिस्ट्रिक्टआव 3,000सोल' मानसि दं होननानै बाहायथ' समस्ति होआथ' जानो हानाय नङा होनांगोन जोङो दा बे हिसाबै पपुलेसना बबेबा खम जायोब्लाबो माखासे माबाखौ जिअग्राफिकेल माबा कनसिडारेसन बाहाय लाबोनानै समस्तिखौथ' जों दानांगोन आरोखि आङो नुबोनायाव दिउरि अट'नमास काउन्सिलनि समस्तिया जोंनि जनायावबो मोनसे दंलाय आरो धेमाजि डिस्ट्रिक्टनि आंथ' धेमाजि डिस्ट्रिक्ट नालाय दा जनायाव मोनसे दिउरि अट'नमास काउन्सिलनि समस्ति दं बा दिउरि मानसिफोरनि अनजिमाया बाङाय सानखोनिथार भटार्सआनो 600नि एसेल' बारा बेयो नोंथांमोनजों फैगोन दा जोंजों फै आं एग्जाम्पलसो होनो नागिरदों बाट 600नि एसेल' बारा थानाय 600नि एसे बारा दं आरोखि भटार्स दङ बे जुदि समस्ति दानो हायोबा धुबुरीयावबो हायैनि बाथ्राथ' फैनो ना उनाव आं बेखौ बुंनो नागिरदों आरोखि बे मोनसे एग्जाम्पल बे एग्जाम्पल जानानै दंखायो आरोखि आदसा नोंथांखौ जिहेतु बिजेपिआव हाबसिगोन होननानै माने नोंथाङा बुंबाय बा नोंथांनि कलिग्सफोरजों 600निबो बारा आरो बेवहाय जिहेतु चन्दन ब्रह्म आरो बिपिएफ हान्जाखौनो दायनिगिरि होनबाय जों नैबे माने बर' कसारि अट'नमास नैबे वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनायाव बादा होदों होननानै दा बेवहाय जिहेतु खुद्रिनायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा जिहेतु मिथिखाबाय दा मोनसे समनिबो जिहेतु नोंथाङा जोंनि दैदेनगिरि दा बे हिसाबाव
जिहेतु बिथाङा मिन्थिखाबाय हयथ' दा डाइरेक्टनो नोंथांखौ हाग्रामा महिलारिया बिदि कन्टेक्ट खालामाखै नामा? दाखालि जेब्ला आसाम एसेम्ब्लियाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिलखौ लाबोनो गोनांमोन आरो लाबोनाय जायाखिसै जोंनि खुद्रिनाय जोंनि बोराबनायखौ मोनथिनानै जोंखौ नागिरदोंमोन नागिरखांनानै नागिरदों खिन्थु आङो बोराबनानै क्लियार माबा होखादों आङो नागिरदों रायलायनो लिंहरदोंमोन आं थाङाखै जोबोद दुखुनि बाथ्रा औ आंनो थाङाखै रायलायनो लिंहरनायाव आं थाङाखै आरोखि आंनि गाहाय नेतारिखौ आं हगारहरदोंमोन अनिल बसुमतारी बिथांजों लोगोसे सानै थांफाबावदों बेवहाय रायलायहैदों रायलायनायाथ' दोनथ'नायनिसो खोथा बुंखाबाय बे एसेम्ब्लि सेसनाव थाथ'थोंसै जोङो बिटिसि इलेक्सनखौ बारहोनानै उनाव नेक्स्ट एसेम्ब्लि सेसन जायोबा मोजाङै दानानै होनायखौ जों मावनोसैनो दाथ' नुबाय मा डेभेलपमेन्टआ नोंथाङाबो मिथिगोन गभर्नमेन्टजोंबो सोमोन्दोआ दा मोजां नङा बिपिएफआ मोजां नङा जिबादि मोनसे सोंखारिलायनाय जादों बिपिएफनिफ्राय बिजेपिखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बा एकर्डखौ गावबो सहि खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा बै समाव बिटिसि चिफ हिसाबै गभर्नमेन्टनि जानानैहाय बिटिसि सरकारनि जानानै उइटनेस हिसाबै दंथारो दा सहि होनाय मानसिया जाय माने सागान होदों बे मानसियानो दिनै हेंथा खालामफिननायाव गभर्नमेन्ट क्लेसिंआ दंखायो आरोखि क्लेसिं जाखाबाय दा बे हिसाबै बिथाङा बबे माबाजों मा बुंबोदों माने नेक्स्ट एसेम्ब्लि सेसनाव मोजाङै दाना होगोन होननाया बेसेबांसिम ओंथि गोनां जागोन जों नुहुरखाजोबदों आरोखि ओंखायनो जोङो बावहाय फोथायनोबो हाखायाखै आरो सन्दननि जि मोनसे जोंखौ लानानै गेम प्लेन खालामनाय मोनसे फोथायखेबसे गेम प्लेन खालामनाय बे एकदम स्पस्ट' जाबाय ओंखायनो आङो नागिरदोंबाबो आरो आं रेसपन्स जायाखै टेलिफनावबो मबाइलावबो कन्टेक्ट खालामदोंमोन आंनाव फैदोंमोन आं रिसिभ खालामाखै दा बिटिआरआव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलनि दोहौ आरो फारसेथिं नोंथाङा बुंनाय बायदि जे बाहेरनि बिटिआरनि बाहेरनि बर'फोरखौ लानानै बिथांमोना गेम गेलेनाय आरो बियो गाबोननिफ्राय जोबसिगोन बा मैयानिफ्राय बियो जोबनानै थांबाय दा नोंथांखौ आं सोंनो लुबैदों जे बिथाङा नैबे समाव जिहेतु बिजेपि गभर्नमेन्टजोंबो बिथांमोना सोमोन्दोआ मोजां नङा दा बे हिसाबै फैगौ समफोरखौ बिपिएफनि राजखान्थि हान्जानि फैगौ समफोरखौ नोंथाङा माबायदि नुहुरदों? आंनि नोजोराव बिथांमोनहा बिजेपिजों सोमोन्दोआ गाज्रि जानानै जुदि आवगायनांगौब्ला राजखान्थि भाबै आरो दिनैनि दिनावथ' आं बेखौ स्पस्ट' बुंनो लुबैगोन जे जोङो बिटिसिनि बायह्रानि बर'फ्रा बिजेपिआव थांनाय लोगो लोगो दरदाम खालामनाय बा बार्गेन खालामनायनि जि मोनसे खाबु दंमोन बेथ' जोबखाबाय बे जोब्बाय नाजानो हागौ बेयो गाबोननिफ्रायनो जोब्बाय आरोखि दा आंनि नुनायाव बिथांमोनहा उननि थाखाय राजनिथि भाबै जिहेतु सोमोन्दोआ दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रि डे टु डे माने बा गाज्रि जालांगासिनो दङ दा बेबायदि अबस्थायावहाय आङो गोजोन नुहुराखै आंनिफ्राय बिथांमोननि बिपिएफ हान्जानि जि मोनसे राजखान्थिनि आवगायनांगौ बा मोजाङै गाबथानानै जे खामानि मावनो हागोन बावहाय आं एसे प्रब्लेमखौ बा जेंनाखौ आं नुहुरदों आरोखि आं दा बे हिसाबै आङोहा बिथांमोननि जि मोनसे आरो 17 इयार्स जेराव जाबाय 17 बोसोर माने इन्ट्रिम काउन्सिलखौ लानानै आरोखि दा बावहाय एन्टि इनकाम्बेन्सि फेक्टराबो दंखायो आरो जि मोनसे माबाखौ कनफिडेन्टखौ होनांगौमोन होनो हानाय हायै जुजिबोनायखौ आंबो नुदोंमोन कनफिडेन्टखौ होनो नाजानायखौ नुदोंमोन खिन्थु माखासे खेत्रआव फैलार जे जाथारदों बेखौ जोङो रोखा बुंनो हायो आरोखि जिहेतु नैबे काउन्सिलनि सिबा जिहेतु नोंथाङानो जागोन इन्टारिम काउन्सिलाव बा बेनि उनावबो नोंथांखौनो हयथ' सिफ खालामनो थाखाय बिटिआरनि बाहेरनि बर'फोरा हयथ' नाजागोन दा सिफ जानायनि उनाव नोंथाङा बै माने बर'फोरनि थाखाय गिबियाव नोंथाङा मा खामानि मावगोन होननानै गोसोआव साननानै लादों? आङो दा बेबायदि माबाखौ सोंनायनि फिननायाव आं एसे थाथ'नो लुबैदों मानोना जाफुंनो दाबो आगानैसो दा खामानि दंबावो ओरैनो आंहा माने आगोलनिफ्रायनो आं बुंनो थाङोबा आं माने साइडआव थानो खामानि मावबोनो खोब मोजां मोनो आरो मावबोदोंबो आङो मेजर बिदि पलिटिकेल माबायाव खाबु मोनबोदोंमोनबाबो आं खाबुखौ लाबोआखै दाबो आंनि साननायाव जुदि माबा जायोबा आंहा बे रोखोम माबा गोजौ माबानि राजनितिक पजिसन लानानै खामानि मावलांदों आं बिदि साननाया आंहा पार्सनेलि आंहा गैया आरोखि दा रायजो राजानि लुबैनाया जुदि मा जाहैयो उनाव बे आलादा बाथ्रा खिन्थु आङो थांनाय बोथोरफ्राव बिराद खाबुखौथ' मोनबोबाय आङो खिन्थु आं खाबु लाबोआखै राजनितियाव थांनाय बोथोरफोरनि माबाखौ नायोबा आं बे माने आंनि बांसिन माबानायानो हास्थायनाया आं बाहेरायाव थानानै खाबु खोब मोजां मोनोलाय
लिडारशिप नेतृत्व होनो लुबैया जायखिया माने दाथ' होनायानो जाबाय आफादाव रायजोआ होनायखायसो कमप्लिट जादों बायदि बुंनांगोन आरोखि बिटिसिनि थांनाय बोथोरनि नोङो हमदो बिएससि एकर्ड जादों 1993 नि 20 फेब्रुवारियाव बेयाव नोंथाङा माबादोंमोन ना पिएफफोराव दङमोन नामा आङो आगोलथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे सोमावसारनाय बेवहाय आङो भलान्टियार फर्सआव चेयारमेननि बिबान लादोंमोन जिल्लायाव बेनाव नेक्स्ट बिएलटिआव आं फैबाय उनावहाय बियो खिन्थु एसे उनाव आङो 1996 आवसो बिएलटिआव फैदों दा बेनि सिगाङाव एबसुं दङ आरो एबसुआव आङो आदा सोमब्ला बसुमतारी जाय समाव बे 1995 आव आफादगिरि बिबान लादों आं अर्गानाइजिं सेक्रेटारि नोंथाङा बिटिसिनिबो सिगनेटरि आं बिटिसिआव सिगनेटरि माने बिएलटिनि आं अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन बे हिसाबै आंबो सासे सिगनेटरिमोन आरोखि खाफाल मोजां बुंनांगोन जायखिया खेबनै माने सिगनेटरि बे बिथिंखौ नायोबा खेबनै मानो खालामनो गोनां जाखो जिहेतु बिटिसिआ बाहेरनि बर'फोरखौ माने डेभेलपमेन्टखौ सहैयासै जायनि थाखाय नोंथांनि ब्रेनजों माथाजों दिनै बे खामानिखौ मावनानै दिनै बाहेरनि बर'फोरनि थाखाय नोंथाङा एसेब्लाबो मोजां खामानि मावनो थाखाय जि सानदों बेखौ जोङो एसएम निउसनिफ्रायबो नोंथांखौ जों साबायखर जासिदों आरो इयुनाव जाहाथे नोंथाङा मोजां खामानि मावनाय बेखौ सानदों जायखिया आङो नैबेयावहाय नोंथांनि बुंनायखौ आङो बेखौ हेव खालामनायनि बाथ्रा फैनाय नङा आं नैबेखौ खिन्थु बुंगोन जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बर'खौ जेब्ला जोङो गेरेमसा हारि दानो मास्टारिस दानो थाखाय सतबं सालायनानै जों खामानि मावबोयो बेखौनो जों दिनैबो बिखायाव लानानैथ' खामानि मावदों जों दिनैबो बर' हारिनि माबा मोनसे मोजां मावनो हायो बिएससि एकर्ड जालांबाय बिटिसि एकर्ड जालांबाय बिनि उनावहाय मोनब्रै जिल्लाखौल' लानानै बिटिसि जानाय हमना क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि गोबां जायगायावनो गोबां जिल्लायाव आसामनि खना खनला थायथाय जानानै रायजो जानाय जेबो रैखाथि गैयै बायदि रायजो जानाय बर'फोर दङ आरोखि मोनफ्रोमबो दिगावनो जोङो नासयजानाय बुंनो थाङोबा दा बेनिफ्राय बारग'नांगौबा जेराव जोंनि थांखिया दुलाराय बर' फरायसाफोरनि प्रप'ज एरियाया सनकस्त सदियामोन बे बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय खोलाहा बर'फोरनि थाखाय नीलाचल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सोरजिनाय आरो बे कार्बि आंलं बर'फोरखौ दथि फारियाव हाजोआरि ट्राइबेल गनायथि बे गनायथि बे मोनथाम पलिटिकेल बा राजनिति दाबिखौनोथ' लानानै जोङो बै समनिफ्रायनो सोमावसारबोदोंमोन आद्राथ' जाबाय ओंखायनो आद्रा मिजिं सिमांखौ बोरैहाय जोङो सुफुंनो हागोन बा जोंनि गांनाय उखैनाय बर'फोरनि बे माब्ला समाव जोङो आबुं खालामनो हागोन बे साननायफ्रा गोसोखौ दिदोम थानो होआखैमोन आरोखि आरो बेखायनो जोङो जोंनि गेजेराव माखासे एक्स वार्कारफोर बुंनो थाङोबा भलान्टियार फर्सनिबो दं एबसुनिबो दङ आरो माखासे जोंनि एक्स बिएलटिनिबो आगोलनि दैदेनगिरिफोर आरो एनडिबिनिबो थाबाय सारेन एनडिबिनिबो थाबाय गासैबो जों ज' जानानै जोङो आवगायबोदों खौसेथि बर' सुबुं आफाद दानानै जोङो बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिल दिनैसो नामा वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाबाय बै समाव जोङो बर' कालचारेल अट'नमास काउन्सिल बे दाबिखौ लानानै खामानि मावबोदोंमोन आरो जोबथारनायाव मोनसे सोंथि गाबोन जिहेतु नोंथांमोना बिजेपिआव हाबसिगोन बेनि उनाव माने इउबिपिअ आफादा माने थागोन ना थाला नोंथांमोननि गेजेराव बे सोंनायनि फिननायखौ आङो होनो मोननानै गोजोननाय मोनगोन इउबिपिअआ मोनसे राजखान्थि नङै मोनसे माने समाजारि आफाद राजनैतिक बे पलिटिकेल पार्टि नङा नन पलिटिकेल अर्गानाइजेसन बेयो मैया जोंहा एगजिकिउटिभ मिटिं जादोंमोन मावफुंमेल जादोंमोन गुवाहाटीनि बाथौफुरियावहाय बाथौफुरिनि बाथौ मन्दिर जोंनि एमपि सारनिनो न' सेराव बाथौ मन्दिर बर'फोरनि दङ बावहाय मैया जोंनि मावफुंमेल जिरायनानै थांदों जोंनि गेजेराव सिरियास रायलायदों आरो बिटिसिनि बाहेरायाव बर'फोरनि थाखाय जोंनाव मोनसे दा कमन प्लेटफर्म दङ होनोबा जोंनाव बेवहाय जेबो माबा गैया बबेबा माने हान्जाया हाबनो हायो बबेबा हान्जाया हाबनो हाया एबसु खालामनाया फैनो हाया आइजो अनसाय आफाद मावनायफ्रा फैनो हायो एनडिबिआव थानायफ्रा फैनो हाया बै बिएलटिआव थानायफ्रा फैनो हाया जोंजों बे खोथाया गैखाया बेयाव जोंनि थाखाय मोनसे कमन प्लेटफर्म आरो बेखौ जोंनो इयुनावबो नांगोन बेनिखायनो इउनाइटेड होननानै जोङो नामखौबो लाखिनाय जादों आरोखि दा मोनसेल' बाथ्रा माने जायफ्रा पलिटिकेल इनक्लाइनेसन एकदम माने मेजर पस्ट लानांगौबा जेनेबा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा केबिनेटनि माबाफोर जानांगौबा जेसे हायो पलिटिकेल इनक्लाइनेसन थानाय मानसिफोरखौ जोङो बाहेरायाव माने थानांगौ होननानै बुंनाय जादों माने नन पलिटिकेल मानसिया आफादखौ दैदेननांगौ खिन्थु जोंनाव मेम्बार जानानै बा थाफानानै खामानि मावनायनि जेबो उसुबिदा गैया
जोंनि संबिजिताव जोङो बेखौ जायगा होदों आरोखि जों रावखौबो नाथ्रोनायाव गैया रावखौबो नाङा होननायाव गैया जों गासैखौबो लानानै खामानि मावगोन नाथायबा दानि जायफ्रानाखि मेजर बिबान लागोन पर्टफलिय' लागोन बे मानसिफ्रा नन पलिटिकेल जानांगौ बे जोंनाव रोखा दं आरोखि दा बाथ्राया जाहैबाय जों मैया बेखौनो थांखि लादों जे जोङो जोंनि दाबिखौ लानानै गभर्नमेन्टजों दिनै जों फैबाय बा गभर्नमेन्टनि सेराव जों फैनांबाय जोंखौबो जोङो बुंनांबाय माने जोंनि दैदेनगिरिफोरनि गोरोन्थिनि थाखायनो जोङो दिनै बिजेपिआव हाबनो गोनां जानाया बे कम्पालसन जादों जोंखौ जोङो साबमिसबसो खालामनानै लानो गोनां जादों कम्पालसनाव मानोना जोंनि इस्युआ जों नुबाय समा गुसुंसै बे गुसुं समनि गेजेराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानाया एसेबां गोरलै जाला टाइम फेक्टरखौ जों नायबाय नेक्स्ट एसेम्बलि सेसननि खोथा बुंदों आरो जोंहाय बिटिसि इलेक्सननि खोथा बुंदों दिनैथ' बिटिसि इलेक्सना जानायाव गैया आरो बारायलांबावनायसो दङ बोरैबाबा आरो गभर्नर सासना बारायबावनोसै आरो बोरैबाबा बिदिनो इलेक्सन जायालासेनो एसेम्बलियानो बारहैनो हागौ अब्ला जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानाया मा जागोन ओंखायनो जोङो जेब्ला जों चन्दन ब्रह्मजों बेट्रि खालामजाबाय बेनि उनावनो जों डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सेराव थांदों बिथांजों बिश्व दैमारि बिथांखौ आङो खावलायदों बिथाङा जोंखौ लानानै थांदों दा बे जोङो बेवहायनो बुंनांदों जे दा गुसुं लामाया मा दङ बे गुसुं लामानि गेजेरजों जोंनि दाबिखौ जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिलखौ पास खालामनांगौ बा दाफुंना होनांगौ होननानै बुंनाय जादों आरो जोङो नोंथांजों दङ नोंथांमोनजोंनो दङ होननानै जोङो साबमिसबसो जाहैनांबाय आरो दिनै जों बिजेपिआव थांनो गोनां जानाया जाहैबाय जाहोना बे जोङो जुदि मोननांगौबा बा जोङो आदाय खालामनांगौबा बा मावफुंनांगौबा दिनै आसामाव सरकारा जायनि दङ बेजों जोङो लोगो जाफायाबा जोंनि एकर्डनि जि मोनसे स्पिरिट बा जोङो दफाफोरखौ मावफुंनांगौ बा जोंनि माखासे अफिस लुनायनि बाथ्राखौनो बुं इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपनि बाथ्राखौनो बुं बा जों जाय थांखिखौ लानानै जाय नोजोरखौ लानानै खामानि मावदों बेखौ मावफुंनायाव हेंथा मोनबाय थानांगोन आरोखि ओंखायनो जों गभर्नमेन्टजों थाफानानैनो सरकारजों थाफानानै जोंनि मावनो गोनांखौ जोङो मावलांसै होननानै जोङो थांखि लानो गोनां जानाया बे खिन्थु गुबैयै बुंनो थाङोबा बे गोरोन्थिखौ जों मावाखै बे गोरोन्थिखौ मावहोदों जोंनि गोजौनि दैदेनगिरिफोर हाग्रामा सारमोन चन्दन ब्रह्म जाय नडाल डिपार्टमेन्टनि मन्थ्रि बिथां चन्दन ब्रह्म होननानै जोंखौ दिनै गोरोन्थि मावदों होनोबाबो बांद्राय बुंनाय जाया आरो गुबैयै चन्दन ब्रह्मआ हाग्रामा महिलारि सारखौबो मिसगाइड खालामहरदों बे मिसलिड खालामहरदों दिसपुराव थानानै बियो जोंनि इस्युखौ लानानै हाग्रामा महिलारि सारखौबो बियो गोरोन्थि लामा दिन्थिहरनानै बिदिनो बुंनो थाङोबा बेखौबो गाब्र'होदों होनबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा दा जोङो कमपेलसो जादों दा उफाय गैया जों थांसिगोन आरो मावसिगोन आरो जोंना स्पिरिटआ बेनो जागोन जोङो जाय समाव जे अननाय होदों जाय जोंनो बोर सानस्रिदों बुंनो थाङोबा अननाय होबाय बेखौ जों बेट्रे खालामनो थानाय नङा आरोखि जों ओंखायनो जोंनि माखासे दैदेनगिरिफोर रायजो राजा बिटिसि बाहेरायाव थानाय जेसेबां दं मोनफ्रोमबो जिल्ला गासै 21 डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो जिल्लानिफ्राय गाबोननि जइन जागोन बे आरोखि 21 आरो अरुणाचलनिबो फैबावगोन अरुणाचलनिबो हानजासे फैबावगोन बिथांमोनहाबो बिसोरबो इउबिपिनि मावथि अरुणाचलावबो माने स्टेट कमिटि हिसाबै अरुणाचलावबो जों दाबायमोन आरोखि जोंना इउनिट दङ आरोखि इउबिपिआ दा बिथांमोना फैनानै गाबोन बिसोरबो जइन जागोन आरोखि दिनै जोंनि स्टुडिय'आव इउबिपिनि आफादगिरि आरो बिटिआरनि सासे गोख्रों सागानगिरि बिथां मिहिनेश्वर बसुमतारिया बर' कसारि अट'नमास माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो फैबाय थानाय बिथांमोननि जे राजनितिक बा बर'फोरनि जे डेभेलपमेन्टनि सायाव खामानि मावनो लानाय बे बाथ्राफोरखौ बिथाङा जोंनो गुवारै फोरमायनानै होबाय बेनि थाखाय नोंथांनो साबायखर जासिनानै जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय खुलुमनाय जासिगोन।